इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आरो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो जोंनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों माने फेस टु फेस जि एक्स एनडिपिफोरनि केस नांनाय दङ बेखौ माने बिथांमोना फेस टु फेस रायज्लायदों आरो बे रायज्लायनायाव ओरैबायदि माने 2003निफ्राय 2020सिम माने जि केस नांनानै हमजादों माने मोनसेल' नाम्बारनि केसाव हमजायाखै बिथांमोना माने बेलेग बेलेग नाम्बारनि केसाव हमजादों आरो केसाबो मोनसे नाम्बार थायोथ' मार्डार खालामनाया बेलेग, हाथियार मोननाया बेलेग, बिदिनो सिखाव माबा माबि खालामनाया बेलेग, बिदिनो बिसोरो 2003निफ्राय 2020सिम माने जा केस नांनानै हमजानानै दोननाय एक्स एनडिपिफोर जेलाव दङ बिथांमोननि थाखाय माने फेस टु फेस आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायदों। प्रमद बर'नि सायाव जानांगौ बिथांमोना फोथायनाय गैया नामा प्रमद बर'नि रायज्लायनायखौ माने गुरुत्व होआलासिनो डाइरेक्ट फेस टु फेस आसामनि चिफ मिनिस्टारजों रायज्लायदों। थिगानो जोबोद मोजां, डाइरेक्ट आसामनि लिडारखौ हमहैखाबाय, जेनेबा डाइरेक्ट हिमन्त बिश्व शर्मा सारनि माने आथिङाव हमहैखाबाय बिथांमोना, मोजाङानो जादों, जेबो नङा जे डाइरेक्ट एलु एला सोंनानै लानो हाखाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रा मोनसे भिडिअ खिन्थिनि। मैयासो भुटाननिफ्राय गबोनाय जोंनि लोगोफोर सा 6 बिथांमोनखौ जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनिफ्राय बरायनानै लाग्रोयो। दायो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों, दिनै जोंनि जि एनडिपिनि एक्स एनडिपिनि समस्या बेखौ लानानै जों दि सावरायबाय, बेवहाय गिबियाव जों केसखौनो सावरायनाय जादों। बेसेबांनाखि एनआइए केसाव दङ बिथांमोना दिनै 2 डेथ पेनाल्टि मोननानै दङ, 7 लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननानै दङ। बेनि अनगायैबो गासै 50 एनआइएआव दिनै जेल जानांबाय थादों। दा बिथांमोननि केसखौ बोरैबा उइथड्र खालामनो हागोन आरो बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोनानै बोरै थाबैनो फोजोबनो हागोन बिनि सायाव मोनसे राहा लामा सावरायनाय जादों, लानो थाखाय सावरायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो बेसेबांनाखि केस दङ, नन हाइनियास केस दं, बेखौ बे 2-3 गेजेरावनो बा थाबैनो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै मानगोनां सारा फोरमायदों। आरो बेवहाय बाहागो लादोंमोन जोंनिनो आसामनि एडिजिपि मानगोनां हिरेन सारबो दङमोन। दा बिदि हिसाबै बेसेबांनाखि जोंनि आसामनि अनगायै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड बेयाव बेसेबांनाखि जोंनि केसफोर दङ, दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो गुबुन स्टेटआव थांनानै केस सालायहैनो थाखाय, मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया। बिनि थाखायनो जों दिनै खावलायदों मानगोनां सीएम सारखौ जे बेखौ स्टेटआव लाबोनानै केसखौ फोजोबनांगौ होननानै। दा बेखौ जोंनि खावलायनाय बायदि मानगोनां सीएम सारा बेखौ स्टेटआव लाबोनानै थाबैनो फोजोबनाय जाथोंसै होननानै जोंनो खोथा होदों। बेनि अनगायैबो माथियासनि जि एक्स ग्रेसियानि जि भेरिफिकेसन बेखौ थाबैनो खालामजोबनानै थाबैनो होजोबनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो बेसेबांनाखि जोंहा बैसो दंबावो, जायफ्रा बैसो दङ बिथांमोनखौ पेरामिलिटारियाव जिखुनु एसएसबिआनो जा बा सिआइएसएफआनो जा, आसाम राइफलानो जा, बिएसएफआनो जा, बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेनि अनगायैबो स्टेटआनो जा, बिटिआरआनो जा, बेयाव बेसेबांनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेडआव दङ बेयावबो थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो केसफोरनि सायाव बिजिरनो थाखाय बा सासे पिपि थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। गोबांथार गोमानानै दङ, जेरै भुटान
अल क्लियार 2003 आव जोंहा माखासे दैदेनगिरिफोर गोमानानै थाबोदों। दिनै जों आसा खालामदोंमोन मैया जि गबोदों बेयावनो बिथांमोननि महरखौ जों नुनो मोनगोन, नाथाय जों दिनै नुनो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा नागालेण्डआव 7 मानसि दैदेनगिरिफोर गोमादों। बिथांमोनखौबो संदाननानै दिहुननो थाखाय जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बेखौ जोङो दिनै खावलायदों। बिथांमोना दंबा दं, गैयाबा गैया, बेखौ जोंनोहाय फोरमायनानै होनांगौ। बेखौ जोङो दिनैहाय मानगोनां सारनिसिम जोङो आपिल खालामदों। बेनि अनगायैबो जोंनि जि रिहेबिलिटेसन हार्डक'र हिसाबै 678 बेनि सायावबो जों सावरायदों आरो बेखौ डिसेम्बर मासाव होनाय जाथोंसै होननानै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो जेसेबांनाखि मिलिशिया दङ बिथांमोननोबो माबा मोनसे स्किमनि गेजेरजों, माबा मोनसे आसनिनि गेजेरजों बेखौ सुफुंनाय जाथोंसै होननानै दिनै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। दिनै बेफोर जेसेबांनाखि सावरायनाय जादों, जेसेबांनाखि मोजां मिटिं जादों, जों मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन। बेनि थाखाय जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-इन्डियानिफ्राय हाजासे हामबायहोनो, बेजों लोगोसे जि जोंखौ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम लांदों लामा दिन्थिगिरि मानगोनां जोंनिनो आसामनिनो स्पिकार, एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सार, बिथांखौबो जों हाजासे हामबाय होनो। मानो होनोबा बिथांनि दैदेननायावनो दिनै जोङो चिफ मिनिस्टारजों बेफोरनि सायाव जों गुवारै सावरायनो हादों आरो बिथाङाबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बेनि थाखाय बिथांखौबो हाजासे जों हामबाय होनो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो माने कमेन्ट खालामनो दाबाव। दाख्लै बावै भुटाननिफ्राय सा 6 NDBफोरखौ रिलिज खालामनानै लाबोबाय। बेनि उनावनो प्रमद बर' सारा बुंबाय निउसाव आरोबाव नेपालाव सासे दङ, बेखौबो जोङो रायज्लायबाय, दिहुननायनि लाहार फाहार खालामगासिनो। नाथाय दिनै माने मिथिनो मोनबावबाय जे माने 2003आवनो भुटानाव माखासे हमजाना दोननाय दङमोननो। दा बिथांमोनखौबो माने दाखालिनि 6 जन NDB रिलिज जानायजोंनो लोगोसे नुजाफागोन सानदोंमोन, नाथाय नुजायैनि बेनिबो दुखु फोरमायदों। 2003आवनो हमजाना दोनदोंब्ला, बेनि 3आवनो हमजाना दोनदोंब्ला माने दिनैसिम माने 20-21 बोसोर जालांबाय। 20-21 बोसोरनि सिगाङाव बिथांमोना माने बे केसखौ थाबायाखैमोन नामा? जोंनि BTC सरकारनियाव, BTC चिफनियाव माने जेबो आर'ज गाबाखैमोन नामा बेफोरनि बागै? दा गोसोआव मोनसे सोंलु जाखांफैयो आरो इयो माने दासो माने जेथिंबो माने ओरैबायदि लाख'नो हायि खामानि, अबे मोनसेखौ मावजेननो, अबे मोनसेखौ माने खहाय खालामनो, बेफोरबायदि नुजाबोदों आरो दा जोङो भुटानाव दङ होननानै सानदोंमोन, भुटाननिफ्राय दिहुनबोबाय होननानै जोङो बयबो खुसि जादोंमोन। नाथाय दिनै जों मिथिना मोनबाय माने माखासे थाबोबावबाय होननानै। आरो बेजों लोगोसे नेपालावबो दङ होननानैथ' मिथिखाबायानो। आरो दिनै गोदानै जों मिथिलायबाय माने अरुणाचल, नागालेण्डआवबो दोङो होननानै। दा अरुणाचल, नागालेण्डआवबो दोङो, बिथांमोनखौ दिहुननो थाखाय, केस गेलेनो थाखाय जोंनियाव रां गैया होननानै सरकारनियाव बिथांमोना रिकुवेस्ट खालामदों। आरो फंसे बाथ्राखौ बुङो जे बिथांमोना माने नागालेण्ड, अरुणाचलाव हमना दोनजानायफोरा गोथाङै दंना गैया बिनि रिपर्टखौ गावसोरनो होनांगौ होननानै। नाथाय बे मोनसे खोथाया माने गोसोआव नांथाव खोथा, माने बेयो माने मा होनना बुङो, बे इम्पसिबोल बायदि जाथावै बाथ्राफोर बायदि जालाङो आरो बेफोरबायदि बाथ्राया। दा जियानो जादोला माने जों बयबोथ' लुगैयो माने जोंनिनो बर' हारिनिनो फिसा, बर'निनो थै, माने बयबो मोजांखौ लुगैयो। जिखिनि हमनानै दोनजानाय दं बिथांमोनखौ माने आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा माने दिहुनना होनायाव हेफाजाब होयो। जोंबो बेखौ रिकुवेस्ट खालामो। बेनिफ्राय बिथांमोना बुंबावो जे माने जा ex-NDBफोर दङ, बिथांमोना माने जा मानसिफोरा, जा ex-NDBफोरा माने साख्रि मावजानाय बयग दङ, बिथांमोननो माने साख्रि होगोन होननानै माने हिमन्त बिश्व शर्मा सारा बिथांमोननो माने खोथा होयो। माने जा बैसो दङ साख्रि मावनो हानाय बिथांमोननो माने देहा फिटेटफोरनो माने पेरामिलिटारि फर्सेसफोराव
होगोन होननानै आरो बाखिखौ माने स्टेट लेभेलनि बा जोंनि नै BTC लेभेलनि 4 ग्रेड 3 ग्रेडफोराव साख्रिखौ होगोन होननानै माने साख्रियाव थिसननो हागोन होननानै हेमन्त बिश्व शर्मा सारा बिथांमोननो खोथायोन आरो दा नोंथांमोनाथ' नुलांखांबायानो भिडिअआव दा बबे मोनसेखौ लानो माने जोंनि गोरों गथ'फोरानो माने गोलैसोनानै दङ जुदि बिथांमोननो साख्रिखौ होजोबा जोंनि इयुन जेनेरेसननि गोरों गथ'फोरा साख्रि मोनालासिनो ओरैनो थायोबा बेकारा बारा जालांबा गाज्रि लामाजों थांनायनि गाज्रि लामायाव आगान होनायनि माने गोसोआव गोग्लैखाङो आरोना दा बबे मोनसेखौ लानो माने जोबोर साननांगौ जानानै फैयो आरोना माने मा होनना बुङो पार्टि लेभेलनो होनोना जोंनि माने इडुकेसन हाइ लेभेल क्वालिफिकेसन गोनां थानायनो होनो दा नोंथांमोना कमेन्ट खालामदो